Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो रिजाल्ट नायबाय एन्ड बेनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय जाहाथे नोंथांमोना जायफ्रा साख्रि मोनदों कमेन्ट्स खालामनो दाबाव दा बेनो जाबाय BTC TET क्वालिफाइड जाय नोंथांमोना 6 शेड्यूलाव एग्जाम होदोंमोन लास्ट बारावहाय सो बिनि फाइनाल मेरिट लिस्टआ होबाय दा बयबो चेक खालामखाबाय जानांगौ दा अफिशियल नोटिस मा फैदों बेखौ नोंथां मोजाङै लाना फैबाय जाहाथे जायफ्रा गोनो गोथो दङमोन जे नोंथांमोना गुबुन गुबुन सेक्टरनिफ्राय डिप्ल'मा लादोंमोन दा बिथांमोना साख्रि मोनदोंना मोनाखै दा मा नोटिस फैगो जों बेखौ नायगोन नेक्स्टआव BTC ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि फैगासिनो दङ प्लास BTC लेभेलाव गासै 420 पस्टआ फैगासिनो दङ बेनो जाबाय सेक्रेटारि पस्टआव आरो गोबांथार सोर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला दा बावैनो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रि फैनो गोनां दङ जेब्ला अफिशियल डिटेल्सआ फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव दा BTC लेभेलाव पस्टआ एलटमेन्ट होबाय गभर्नमेन्टआ बेखौ दाखालिनो आपडेट मोनखादों आसाम स्टेटनिफ्राय आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन प्लास बिटिआरनि माखासे पर्टेलबो खुलिनाय जाबाय जेराव साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थासिगोन थ' बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन दा जोङो मोनसे गोदान अफिशियल नोटिस फैदों टेटनि सायाव जों बेखौ दानिया नायनोसै मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों सेकेन्ड लिस्ट मोनगोन ना मोना प्लास अपेनाव लानाया नोंथांमोना साख्रि मोनदों ना मोनाखै जों बेखौबो नायनोसै थ' बेखायनो फार्स्टआव अफिशियेलि नोटिस बेयाव रिलिज खालामदों जों बेखौ नायग्रोगोन अब्लासो जोङो क्लियार जागोन जे नोंथांमोना बेनिफ्राय बेसेबां पस्ट थांखो नोंथांमोननिया बेनि सायावबो कभार खालामगोन माखासे डाटा सफैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन सो दानिया नोंथांमोना बयबो नायदो बेनो जाबाय डाइरेक्टरनिफ्राय गोदान अफिशियेल नोटिस रिलिज खालामबाय जास्ट नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय डेट दंखायो बेखौ नायदो स' बेयाव गोनो गोथो जागासिनो दङ रिसेन्टलि गोदान नोटिसखौ नायबानो बुजिगोन दा एलपि स्कुल आरो इउपि स्कुलाव दा बेयाव जायनाखि नोंथांमोना डिलेट कर्सखौ लादोंमोन NIOS निफ्राय दा बेयाव ओरैबायदि बुंदों डेट माने बिसोरो नट इलिजिबल अके दे आर नट इलिजिबल माने जायफ्रानोखि लादोंमोन स' नोंथांमोना बेयाव कनसिडार जाया बेखौ बुंदों देन मिडियाम अफ इन्सट्राक्सनाव ओरैबायदि दङ जायनाखि नोंथांमोना लेंगुवेज 1 एन्ड लेंगुवेज 2 जों मेथ्स जाया अब्लाबो बेयाव नट इलिजिबल अके नोंथांमोना मिडियाम अफ इन्सट्राक्सन मोनदों शुड बि मेथ्स विथ लेंगुवेज नम्बर 1 एन्ड 2 जानांगोन माने गोरोबनांगोन देन आउटसाइड स्टेटआ जोबोर बेयाव इम्परटेन्ट आपडेट बेनो जाबाय खायसे खायसे डिप्ल'माखौहाय आउटसाइडनिफ्राय लाबोयो माने स्टेट बाहेरनिफ्राय लाबोयो अब्लाबो बिथांमोना बेयाव नट इलिजिबल नोंथांमोननि डिलेट जा एबा नोंथांमोना बिएड जा बेवहाय दिस आर नट इलिजिबल माने बेयाव कनसिडार खालामाखै अके स' बेखायनो खायसे खायसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों जानांगौ बेयाव जायखिजाया गुबुननिफ्राय फरायदोंबा HS जा डिग्री जा बा डिप्ल'मा जा बेयाव नट कनसिडार खालामदों बे नोंथांमोननि साख्रियाव एबा मास्टार साख्रियाव स' बेनो जाबाय नोंथांमोननि रिसेन्टलि अफिशियेल नटिफिकेसन स' दानिया टटेल बेसेबां भेकेन्सि थांखो एबा बेसेबां मिडियाम वाइसआव पस्टआ थांखो बेनि सायाव कभार खालामसै भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्सबो खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब नोंथांमोना खालामनानै लानो दाबाव जायफ्रानोखि गोदानै फैदोंमोन चेनेलाव दा बे जाबाय अफिशियेल रिजाल्ट सिट आरो बेयाव गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे नोंथांमोना 100% सेकेन्ड लिस्ट मोनगोन नामा स' 100% सेकेन्ड लिस्ट फैगोन होनना बुंनो हाथ'वा आरो जेब्लानो माबा मोनसे सोर्सनिफ्राय आपडेट मोनो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन दा बेयाव सेकेन्ड लिस्टनि खोथा फैथ'वाखै देन गाबोन 22आव 8:30 आव सहैनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना राननाय हाबाफारि एपइन्टमेन्टआ बेनो जाबाय 10 AM निफ्राय जागायगोन बेनो जाबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स दा बे होनाय एड्रेसाव नोंथांमोना सहैनांगोन देन बेनिफ्राय नाम्बार 4 आव मोनसे मोजां बाथ्रा होनदों नोंथांमोना मोजां चान्स बेनो जाबाय चइस अफ प्लेस अफ पस्टिं नोंथांमोना माने सायख'ना लानो हागोन आरो जुदि नोंथांमोना टाइमाव सहैयो दा बेयाव नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नायोबा अन द बेसिस अफ मेरिट केन्डिडेट्स केन चुज देयार प्लेस अफ पस्टिं अन द स्पट एट द टाइम अफ इशुइं एपइन्टमेन्ट लेटार्स माने अर्डार्सआव स' ओरैबायदि आरो बाथ्राया जे नोंथांमोना जेब्ला एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो थांगोन ना जेब्ला टाइमाव सहैगोन अब्लादि नोंथांमोना स्कप मोनगोन जे गोसोबादि नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन आरो अके स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे थाङो बेनिफ्राय मोनसे मोजां चान्स बाव नोंथांमोना जिनोखि नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव भेकेन्सि दङना बेखौहाय मा खालामगोन आउटसाइडआवहाय नोंथांमोना मोनसे अडिट'रियाम हल दङ बेयाव नोंथांमोनखौहाय माने माखासे भेकेन्सिखौहाय नोंथांमोना माने लिस्ट खालामनो हागोन बा डिसप्ले खालामनो हागोन बर्डआव सिथाबगोन स' बेखायनो जेराव नोंथांमोना गोसो दङ बेयाव सेलेक्ट खालामना लानो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा जुदि फेल जायोबा अके थांनाया जुदि थाङाबा नोंथांमोना जुदि गाबोन थाङाबा गोसोबादि नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हानाय नङा बेखौ बिथांमोना लिरखादों स' बेखायनो टाइमाव सहैदो बेनिफ्राय मोजाङै मोजां नोंथांमोना जेरावनोखि लानो गोसो प्रिफारेन्सखौ नोंथांमोना पस्टखौ सेलेक्ट खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे सर्सखौ मोनबाय बेनो जाबाय जायनोखि माने NIOS निफ्राय लादोंमोन नोंथांमोना नट कनसिडार जाबाय प्लास नोंथांमोना आउटसाइडनिफ्राय लादोंबा डिप्ल'माखौ बेबो नट कनसिडार जाबाय देन सेकेन्ड मेरिट लिस्ट फैगोन ना फैया बेनि सायाव नट सियर दा बेनि सायाव जेबो सर्सआव आपडेट गैया आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोननो हागोन दा जों गोबांथार लिस्टखौ नायनो हाया मानोना जों डाइरेक्ट सर्सखौ नायनोसै
दा बेखायनो जों एलपि सेक्सन नायोबा एसिस्टेन्ट टिचाराव बर' मिडियामाव 258 दङ अके बे जाबाय बर' मिडियामनि पस्टआ बेयाव थांबाय बेखौ जाहाथे नोंथांमोना नाम्बार 1खौ नायो एसामिसाव 369 थांबाय बेंगलि 14 थांबाय हिन्दी 2 थांबाय बेनिफ्राय टटेल एलपि सेक्सनाव 643 थांबाय अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो अके 643 बेयाव थांबाय एलपि मिडियाम एबा एलपि सेक्सनाव देन फैबाय इउपि लेभेलाव बर' आर्ट्सआवहाय बर'आव थांबाय 74 बेखौ नोंथांमोना नायदो गोजौ लेभेलाव दङ इउपिआवहाय स' बेखौ नायबानो जाबाय बर' साइन्सआव थांदों गासै 8 थांदों बर' हिन्दीआव थांदों 16 बेनिफ्राय एसामिस आर्ट्सआव थांबाय 83 बेनिफ्राय एसामिस साइन्सआव थांबाय 21 हिन्दीआव थांबाय 36 एसामिसाव बेंगलि आर्ट्सआव 8 थांबाय बेंगलि साइन्सआव 2 थांबाय बेनिफ्राय हिन्दी आर्ट्सआव 8 थांबाय देन नेक्स्टआव हिन्दी साइन्सआव 1 थांबाय टटेल इउपि सेक्सनाव 257 बेयाव थांबाय अके स' नोंथांमोना बेखौ मोनदों एलपि आरो इउपि प्लास खालामनानै टटेल भेकेन्सिया थांबाय 900 बेयाव सर्सआव मोननाय बायदिब्ला स' बेखौ नोंथांमोना जाहाथे क्रस चेक खालामगोन पिडिएफ फाइलाव खालामबानो जाबाय लिस्ट होनायाव दा बे जाबाय नोंथांमोननि 900 बेनिफ्राय नोंथांमोना गोबां सर्सआव मोनदों जानांगौमोन जे गासै पस्टआ 1000 प्लास दंमोन होननानै एबा 1200 प्लास दंमोन होननानै स' बेनि सायाव जेबो दा आपडेट गैथ'वा आरो लोगोसे जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन बा सेकेन्ड लिस्ट फैनायनि सायाव थ' नोंथांमोना बर' जब इनफो इउटुब चेनेलाव एबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन दा सेकेन्ड लिस्टनि जेबो आपडेट गैया स' 100% बुंनो हाया बाट नोंथांमोना जिनिखि आपडेट मोनबाय थागोन लासै लासै मोनबाय थागोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव जाहाथे आपडेटखौ मोननो हायो